लोगोफोर आङो माने गाइखेर लायनो थांनो नागिरदों आरोना एसे गोजान जायो आरोना न'आथ' आंना थाबाय बै नुहुरनाय एसे सोमखोर नुहुरनाय खिनाव आरोना बेखिनाव लायनो थांगोन आङो बिराद गोजान जायो ओमफ्राय खदायथ' लायबाय थानो बायो आरोना माने सान्दुंबो गोसा आरो साइकेलबो गैया न'आव ओंखायनो माने दिनै गारबोनो नागिरदों आरोना बेयाव गाइखेर मोखै खालामनो होगोन मोनसेयाव ओंखायनो मोनसे आइया ना गुरनो थांदों आइजों ससे फैफाबाय आरो आङो हारसिंखाय लोगोफोरनो ओरैबायदि मोजां बिबार बारदों आरोना जोंहानाव गलाब बिबार बायदि नुखायो नायनो हागोन नै दासो बारसे बारहांदों आरोना ओमफ्राय गोमोबो दं गुफुरबो दं नै लोगोफोरनो गाइखेर साहा लोंनोसै आरोना आङो ओमफ्राय गोदोनि आबै आबौमोना बेबायदि बाथियाव लाना लोङोमोन आरोना ओंखायनो आंबो दिनै बाथियाव लाना लोंना नायनोसै आरोना लोगोफोर मोजां नाङो रिल्स लानो नागिरदों आरोना